प्रमोद बर' जिंदाबाद जिरन बसुमतारी जिंदाबाद जिंदाबाद दिनै जोंनि बे जमदुवार समस्तिनि सिङाव गोग्लैनाय जानायलिगाव प्राइमारिनि आन्दाराव बे जानायलिगाव बाजार साखाथियावहाय मोनसे गेदेरथार जयनिं हाबाफारि जादों। बे ओनसोलनि जाय बिथांमोनहा गुबुन गुबुन दोलोफ्राव दङमोन, गुबैयै बिपिएफआव खामानि मावनाय आरो गुबुन गुबुन माखासे कंग्रेसफ्रावबो खामानि मावनाय दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे रायजो राजा बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमोद बर' बिथांनि जे मोनसे बाथ्रा बुंनायमोन, बे बाथ्राया दिनै मोगथाङाव जाफुंनायखाय बिथांमोना दिनै दोलो फैनानै जोंनावहाय जगदान जादों। आरो बे बाथ्रायानो जादोंमोन जे बिटिआरआव सरकार फैनाय लोगो लोगोनो मोनसे खामानिखौ मावग्रोनाय जागोन, बे जाबाय गोजोन, जोंनि गेजेराव गोजोन थासारिखौ लाबोनाय। खारन गोलाव मोनसे सम 17 बोसोर बिपिएफ दोलोआ जे समाव दैदेनदोंमोन आरो हाग्रामा महिलारि बिथाङा जे समाव चिफ जादोंमोन, बे 17 बोसोराव जोंनि बे ओनसोलाव गुबुन गुबुन बिथिङाव गोबां माखासे जाथायफोर जादोंमोन। हारि माहारिफोरनि गेजेराव मोनसे गावस्रालायनाय जादोंमोन आरो सरकार खुंथायनिफ्रायनो बै समाव सोरखौबा दाबि धमखि खालायनाय, सोरखौबा दाय गैयाब्लानो बुदलाबायनाय, बेबायदि मोनसे थासारिया जादोंमोन। आरो बेखौ नोजोर बोनानै दिनैनि बे 4.5 बोसोराव दिनै सुबुंफ्रा नुबाय जे 17 बोसोरनि राजत्व खालायनाय आरो नैबे 4.5 बोसोर बेयाव माखासे बिथांमोना डिफारेन्सखौ नुदों। बे जाहैबाय दिनै जोङो बेबायदि गाज्रि थासारि गैला, दाबि धमखि गैला, बुग्लुंनाय सुग्लुंनाय गैलिया। गावनि गोसोबादि नों राजनिति दोलोआव थानानै सोरनो गोसो जायो बिजों थांफानो हानाय मोनसे थासारिया दं, नाथाय बै समाव बिदि नङामोन। दा बिनिखाय दिनै रायजोफ्रा जोंनि नीति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जयनिं जाफैदों। जों बिथांमोनखौ गोसो गोरबोजों आजावनानै लादों आरो जोङो बिथांमोना बे बाथ्राखौ बुंदों जे जों फै, खौसेजों जों थानानै जोंनि बिटिआर ओनसोलाव जों खामानि मावनि। दा दिनैबो आं खावलायनो सानदों, दिनै गोबां दैदेनगिरियानो जाथों, रायजो राजाफ्रानो जाथों, साननो गोरों सुबुंफ्रानो जाथों, बिथांमोनखौ आं खावलायगोन, जोङो फै, जोङो मोनसे दोलोआव थानानै बिटिआर ओनसोलखौ जों मोनसे गोजोन थासारिजों लोगोसे जौगासार आरो बयजोंबो मिलिनो हानाय खौसेथि मोनसे ओनसोल हिसाबै जों दानानै लानि। बेबायदि जायोबा जोङो गोबां खामानि मावनो हागोन। आरो दिनै बिटिआरआव जोङो नुबाय जे गोबां माखासे जायगाफ्राव जों गोग्लैसोनायखौ नुदोंमोन, नाथाय नैबे सरकार फैखांनायनि उनाव जोङो खना खनला बबे जायगाखौ मा रोखोम जोङो जौगाहोनो हागोन बेनि गासै हाबाफारिखौ जों मावनाय जादों। दा बेनिखायनो बे गासै थासारिखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा दैलि जोंनि खालि जमदुवार समस्तिल' नङा, गुबुन गुबुन जायगाफ्राव जयनिं जागासिनो दं। मैयाबो नोंथांमोना हयथ' खौरां मोन्दों, दतमायाव बेबायदि गिदिर मोनसे जयनिं हाबाफारि जादोंमोन। दा थिग बेबादिनो बे हाबाफारिया दिनै जादों। जमदुवार समस्तियाव इउपिपिएल दोलोआ देरहानाया बेसेबां जौखोन्दो रोखा जानानै दिनै जमदुवार समस्तिल' नङा, जोङो क'क्राझार जिल्ला हिसाबै, क'क्राझार पार्टी जिल्ला नङा, सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै क'क्राझाराव मोननै पार्टी जिल्ला दङ, क'क्राझार जिल्ला आरो गसाइगाव जिल्ला। नाथाय सिभिल डिस्ट्रिक्ट हिसाबै मोनसे क'क्राझारानो। दा बेयाव जोङो मिशन क'क्राझार मोनसे लादों। मिशन क'क्राझारा जाहैबाय क'क्राझार जिल्लायाव थानाय मोन 19टा जे बियाब दङ बिटिसिनि, बे 19टा बियाबखौ जोङो गैयाब्लाबो 8निफ्राय 9टायाव देरहानो थाखाय जोङो एबार थिरांथा लादों। आरो बेबायदि मिशनाव जोंनि बे जमदुवार समस्तियाबो बेयो जे जोङो थिरांथा लानाय, बेवहाय बियो 1 नङाबाबो 2-3 नाम्बारावनो दङ। थारमाने बेवहाय जे जों देरहाखाबाय बेयो रोखा जाबाय। खुनु मोनसे गुबुन दोला बाव फैनानै जोंजों कम्पिट खालामनो हानाय रोखोमनि खुनु मोनसे परिबेस गैया। जों दा बेवहाय देरहाखाबाय। थेवब्लाबो जोंनि थांखिया आं दहाय आगोल बुंनाय बायदि जोङो बयखौबो जाहाथे खौसेथि खालामनानै इउपिपिएल दोलोआवनो लांजोबनो हायो, बेनि थाखाय जों मोनसे मिशन लानानै खामानि मावदों। गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बालागाव सेन्ट आन्स कलेजाव 2025-26 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाय हाबाफारिया जागायबाय।
HS थाखोआव आरो FYUG थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं। क'क्राझारनि साहा बालागावआव थानाय सेन्ट आन्स कलेजनि HS थाखोआव कमार्स आरो आर्ट्स स्ट्रिमाव इंलिश मिडियामाव गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो बेजों लोगोसे FYUG एबा 4 इयार आन्डार ग्रेजुएटनि थाखायबो कमार्स आरो आर्ट्सआव गोदानै मुं थिसननायाबो जागायबाय। FYUG नि आर्ट्सनि थाखाय इंलिश, बड', एसामिस, पलिटिकल साइन्स, एडुकेशन, इक'नमिक्स, हिस्टरी आरो ससिय'ल'जि आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन आरो BComनि थाखाय फाइनेन्स, एकाउन्टेन्सि, मार्केटिं, मेनेजमेन्ट आरो HR मेनेजमेन्ट आयदायाव मेजर लानानै सोलोंथाइ लानो हागोन। गुनगोनां फोरोंगिरिफोरनि सोलोंथाइ होनायजों लोगोसे बेवहाय बायदि उफ्रा सोलोंथाइबो होनाय जायो, जेरै कम्पिउटार क्लास, स्पोकेन इंलिश कर्स आरो गुबुन सार्टिफिकेट कर्सफोरनिबो सोलोंथाइ लानो खाबु होनाय जायो। बे कलेजाव स्पर्ट्स फेसिलिटिज, लाइब्रेरी फेसिलिटिज, वाइफाइनि फोनांजाब राहाजों इन्टारेक्टिभनि राहा आरो स्मार्ट बोर्ड, क्लासरुम, एयार कन्डिसन कम्पिउटार लेब आरो बेजों लोगोसे माखासे फरायसाफोरनो रिमिडियल क्लासनिबो खाबु होनाय जायो। हौवा आरो हिन्जावफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनिबो सुबिदा दं। जायफोर फरायसाफोरा गुनगोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं नोंथांमोना क'क्राझार बालागावआव थानाय सेन्ट आन्स फरायसालिमायाव मुं थिसननो हासिगोन। गोबाङै मिन्थिबावनो थाखाय नैबे जानबुं एबा कन्टेक्ट नं 6003786924 आव जगाजग खालामदो एबा सुलाद लाहरनो हागोन।